गाली सिकुर संगनि बानजायनायाव डिब्रुगड़ देहा फाहामसालिमानि डक्टर स्टाफआ दिनै जनायगाली साब सेन्टाराव बेसेन नाङै मेगन परीक्षा खालामदों। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय गाली साब सेन्टाराव सिकुर क्लाबनि बानजायनायाव डिब्रुगड़नि डक्टर देबब्रता देबनाथनि नुजाथिनायाव COVID-19 नि नेमखौ मानिनानै बेसेन नाङै मेगन परीक्षा खालामो। बे बेसेन नाङै मेगन परीक्षा खालामनायखौ बेखेवनानै होयो सिगा पन्चायतनि ZPM अतुल पेगुआ। बेखेवनाय हाबाफारियाव जनाय जिल्ला TMPK नि बारग' आफादगिरि प्रियनाथ लागासुजों लोगोसे गाली सिकुर क्लाबनि आफादगिरि मुराली मेडक, नेहाथारि हेमन्त पेगु आरो मावथिफारिया बिथांमोनहा बाहागो लायो। दिनैनि मेगन परीक्षा खालामनायाव खाथि खाला ओनसोलनि सुबुंफोराबो परीक्षा खालामजायो आरो परीक्षा खालामनायाव गासै 300 नि बांसिन सुबुंफोरा बाहागो लाफैदों होनना गाली सिकुर क्लाबनि आफादगिरि मुराली मेडक बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। उद्देश्य আজি আমাৰ গালি সিকুৰ ক্লাবৰ সহযোগত আমাৰ এই গালি উপস্বাস্থ্য কেন্দ্ৰত বিশেষ আমাৰ চিকিৎসক ডক্টৰ দেবব্ৰত দেৱনাথৰ নেতৃত্বত আমাৰ বিনামূল্য চকু চিকিৎসা সেৱা আগবঢ়াই থকা হৈছে আৰু ইয়াৰ অঞ্চলৰ গালি অঞ্চল বা চিগাঁও অঞ্চলৰ বহুখিনি গাঁৱৰ আমাৰ ৰাইজে উপস্থিত হৈ চকু পৰীক্ষা শিবিৰ সম্পন্ন কৰা হৈছে। ইয়াৰ অনুমানিক এতিয়ালৈ আমাৰ 150 জনৰ অধিক আমাৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰা হৈছে আৰু ইয়াৰ উপৰিও বহুখিনি সন্ধিয়া আমাৰ 3-4 বজালৈ আমাৰ 200ৰো অধিক মানুহ ইয়াত চকু পৰীক্ষা শিবিৰখন অনুষ্ঠিত হ'ব। एक्चुअली हम लोग का मेन टारगेट है जो भी गांव में दुखिया लोग हैं उनका हम लोग ट्रीटमेंट करें। जो बहुत ही गांव से नहीं जा पाते तो उन लोग का हम लोग क्या करते तो कुछ एक मीन्स एक हम लोग इधर से लेके उन लोगों को थोड़ा बेटर ट्रीटमेंट देना चाहते हैं क्योंकि सबके पास वो एडवांटेज नहीं है, वो कहाँ जाना है, किधर जाना है, कैसे सर्जरी करेगा। तो हम लोग इधर से जिसका ऑपरेशन हो जाएगा तो उनको हम लोग लेके जाएगा, जिसका ऑपरेशन नहीं होगा तो हम लोग इधर ही ग्लास दे के या कोई ड्रॉप दे के ट्रीटमेंट करते थे तो उसको थोड़ा बेटर फील हो, इसलिए करते हैं। खुलुमबाय नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाइ लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टी स्टल्स, बेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय दखना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 86389111317896968903 जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।